जिबाथि बोसोरसालिया जुथुम्मा एनुवेल कनफारेन्स फैगौ 26, 27, 28, 29, 2023 आव जानो थांगासिनो आरो दिनै बे जानो गोनां बड'लेण्ड फोथार उदालगुरि जिल्लानि बे रौता हालामाव जि लाइ खुन्था मेन खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बे गोथार सानाव जों मावफुंबाय। गुबुन गुबुन धोरोमारि बेयाव बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम आरो ख्रिस्ट धोरोमारि बिथांमोना आरज गाबफैदों आरो जोङो बेयाव गुबै जि बानजाय आफाद दङ आरो साब कमिटि दङ उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि जिल्ला सिंनि गासै दखरा आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरनि बाहागो लानायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै जोंनि बिबानगिरिफोर बाहागो लानायजों आरो बेयाव आसामनि माखासे एमएलए आरो बिटिआर सरकारनि माखासे इएम एमसिएलए बिथांमोनाबो मदद होफैदों। गासैनिबो मदद आरो आशीर्बादजों जोङो दिनै खुन्थियाखौ गायसनबाय आरो फैबाय थानाय बे सानब्रैनि हाबाफारिखौ टारगेट खालामनानै बानजाय आफादा हाबा मावसिगोन। बेयाव जोंहा 27 जानुवारियाव एकर्ड माने डे सेलिब्रेशन जागोन आरो बे एकर्ड डे सेलिब्रेशनाव जोङो भारत सरकारनि माखासे आलासिफोर लिंहरगोन, आसाम सरकारनि लिंहरगोन जाहाथे एकर्डनि दफाया बेसेबां मावफुंजाखो बेनि सायाव बिथांमोना रायजोफोरनो मिथिहोगोन। जोंहा थान्दै मेल जागोन। थान्दै मेलाव बर' हारिनि थामोन्थानि बाथ्रा, रैखाथिनि बाथ्रा, जोंनि मोनथाय अधिकारनि बाथ्रा, हा हुनि बाथ्रा, गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, समाज बेबस्थानि बाथ्रा आरो लोगोसे माहारिबादखौ लानानै बड'फाया जि गेरेमसा माहारिनि जोंनो बानि होनानै गालांदों बुहुमनि बर'फोरखौ खौसे लाखिनायनि बाथ्रा, बे गासैबो बिथिंखौ लानानै जोङो गुवारै आरो गेवलाङै जोङो थान्दै मेलाव सावरायगोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसना बेसेबां मावफुंजाखै जिहेतु 3 बोसोर जासिगोन आरो बेसेबां आद्रा दंबावो दा जि प्रसेसआव दङ मावफुंनायनि प्रसेसआव बिनि सायाव बिथङै सावरायगोन आरो गासैबो सावरायखांनायनि उनाव नेक्स्ट स्टेपआ जोंनिया मा जागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव। खारन मेन जिखिनि पलिटिकेल जि क्लज दङमोन बेयाव सिमा बारायनायनि बाथ्रा बेयो बर्तमान प्रसेसआव दङ। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु आरो लोगोसेनो आर्टिकेल 280 माने मोर अट'नमि मोर पावार होनाय बा डाइरेक्ट फाइनेन्सनि जि बाथ्रा दंमोन बेफोरखौ लानानै जों सावरायगोन। गुबुन गुबुन जिखिनि एनडिएफबिनि केस आरो माने जेलाव थानाय एनडिएफबि मार्टियार फेमिलिनो एक्सग्रेसिया होनांगौ बे गासै बिथिंफोरा बेयाव तन्न तन्नयै एकर्डनि 1 निफ्राय 12 सिम जि दङ माने 11, 12 सिम बे गासैबो सावरायजागोन। सेकेन्ड डेआव जोङो सोलोंथाइनि सायाव सेमिनार लागोन। गोबां रोजा रोजा स्टुडेन्टआ बेयाव बाहागो लागोन। जोङो सोलोंथाइ माखासे जोङो बिखेक व्यक्तिफोरखौ जों बेयाव आलासि हिसाबै लिंहरगोन। युथ एम्पावारमेन्ट, स्किल आरो एन्टारप्रेनियरशिपनि सायावबो सावराय मेल जों लागोन। 28आव जोङो बेखौ थांखि लादों आरो 29आव जोङो हांख्रायदों। दासिम जों लाइजाम हरनानै दोनदों। रायजो राजाया मोनसे आसाबादि आरो एसपिरेसन दङ जे बेयाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'। खारन नैबे जुथुम्माया एकर्डनि मेसेजआनो बेयाव गुबै जागोन। बर' हारि दानाय, गेरेमसा माहारि दानायाथ' बे जोंनि इन्टारनेल एजेन्डा, बे एबसुनि मावनो गोनां बिथिं बे माने सोलिबाय थादों आरो मावलांनांगोन। खिन्थु एकर्डनि दफाफोरा बेसेबां मावफुंजाखो आरो बेसेबां मावफुंजानांगौ दङ आरो भारत सरकारा खोथा होनाय बायदि बेखौ डिउ टाइमाव टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय नैबे जुथुम्मायाव रायजो राजाफ्रा नखर मन्त्रि आरो गिबि मन्त्रि बिथांमोननिफ्राय थोंजोङै मिथियोब्ला बेयो साबसिन जागोन आरो बिथांमोना फैनानै मिथिहोनो हानाय बायदि बेबस्थानि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ आलासि लिंनायनि थाखाय जों थिग खालामदों। नेसनेल निउ एजुकेसन पलिसि बिनि सायाव जों सावरायगोन आरो दा फैबाय थानाय मेट्रिक आनजादा गोदान सोलोंथाइ बिथांखिजों खुंजानो थांगासिनो दङ। ग्रेडिंआ मा जागोन, मार्क सिस्टेमा मा जागोन, इभालुएसन बा फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ मा जागोन बेफोरखौ लानानै जोङो सावरायगोन। खारन बे मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपाव सोलायनो थांगासिनो दङ। अलरेडि मेट्रिकनि रुटिना ओंखारबाय। दा बेखौ लानानै जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। बे जथुम्मायाव मख'जाथाव आलासि सोरखौ हांख्रायनो सानदों? अलरेडि जोङो फोरमायबाय जे एकर्ड डे सेलिब्रेशननि थाखाय नेसनेल लेभेलनि सरकारनि आलासिफोरखौ लिंहरगोन। सेकेन्ड डेआव जोंहा एकाडेमिक इडुकेसन रिलेटेड स्किल एन्टारप्रेनियरशिप आरो इयुथ एम्पावारमेन्टनि सायाव सेमिनार जागोन। बेयावबो जोङो माखासे आलासिफोरखौ लिंहरगोन आरो अपेन सेसनाव जों भारतनि नखर मन्त्रिखौ जों हास्थायदों आरो आसामनि गिबि मन्त्रिखौ हास्थायदों। खारन बेयाव एकर्डनि सायाव
बे गेवलां मेलाव गुवारै आरो गोथौयै रायजो राजानो मिथिहोनो गोनां दङ। बेखौ जोङो दासिम हांख्रायदों। बिथांमोना जुदि कनसेन्ट होयोब्ला थारैनो मोजां जागोन होननानै जों सानो।